Hello friends, barebai Bodo Info YouTube channel आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजां दङ। लास्ट डेट बारेबाय नोंथांमोना जेबो टेनसन दाला। A to Z Bodo Info YouTube channel नोंथांमोना आधार कार्डनि सोमोन्दै आपडेट खालामनाय मा खालामनांगौ खालामनाङा मोनबाय थागोन। स' गोबां कमेन्ट्स खालामदों आरो मेक्सिमाम बुजिबाय नाथाय माखासे बुजियाखै मानोना नोंथांमोना गुबुन चेनेलाव मोनदों जानांगौ जे आपडेट खालामनांगौ होननानै नाथाय सोरबायदि खालामनांगौ बिनि डिटेल्सखौ नोंथांमोना मेक्सिमाम मोनाखैमोन। स' फाइनाली बेखौनो नोंथांमोननो क्लेरिफिकेसन भिडिअ खालामगासिनो दङ जाहाथे रावबो गोनो गोथो जाया आरो नोंथांमोना जेबो प्रब्लेमाव गोग्लैया। दा बेनिफ्राय आपडेटखौ खायसे खालामबाय जुदि खालामाबा एबा खालामदोंबा मा जागोन जों बेखौबो नायगोन। दा रायजोफोरा गासिबो खालामनांगौ नामा स' बेखौहाय खायसे मिथिबाय आरो जायफ्रा मिथिया भिडिअखौ नायलांबाय था। एन्ड फैसा हाबनाय नङा जुदि खालामाबा बेखौबो गोबां सानदों। बेनिफ्राय सरकारनि राङारि अनसुंथाइखौ दानिया आधार कार्ड बेसिसाव सोनाय जायो। आधार कार्डजों गासैबो खामानिया जाजोबो। स' बेखायनो नोंथांमोननि खामानिया बे आधार कार्डखौहाय नोंथांमोना जाहाथे रावनोबो जाहाथे उइदाउट पारमिसन बा उइदाउट डिटेल्स नोंथांमोना जाहाथे शेयार खालामा। आधार कार्ड नाम्बारखौ मोननाय लोगो लोगो गुबुन खामानियाव बाहायनो हायो। स' बेखायनो नोंथांमोना जानला मानला जाहाथे अफिसियेल अथरिटि गैयाबा स' नोंथांमोना आधार कार्ड शेयार खालामनाङा। स' बिदिबा गोबाव खालामा जों थांग्रोनो अफिसियेल साइटआव बिनिफ्राय जोङो डिटेल्सखौहाय जोङो स्टेप बाय स्टेप डिसकास खालामगोन। दा फाइनाली जों फैबाय आधार कार्डनि अफिसियेल साइटआव आरो बेयाव फैनाय लोगो लोगो नोंथांमोना बेबायदि पेजखौ मोनगोन। लिंकआ दङ डिसक्रिप्सनाव। बेनिफ्राय वेलकाम टु माय आधार बेबायदि दङ। स' बिथिंहाय फिंगारनि माखासे सिन थायो बेखौ मोजाङै नायबानो जाबाय। स' बेनिफ्राय लगइन खालामबा नोंथांमोना नोंनि आधार कार्डखौ नायनोबा लगइन खालामनांगोन। बेयाव लगइनाव क्लिक खालामबानो नोंनावहाय OTP थांगोन। जाय मबाइल नाम्बारा आधार कार्डजों दङ बेयाव OTP थांनानै लगइन खालामबानो नोंथांमोननि आधार कार्डखौहाय नायनो हागोन। थ' बेनिफ्राय खायसेया मिस्टेक जादों आपडेट खालामनांगौ। स' आपडेट खालामनाया आधार कार्डआव सिगांनिफ्रायनो दंबाय थाखायो। जास्ट 50 रुपिस पे खालामनानैहाय बेखौहाय आपडेटखौ खालामनांगौमोन। अके आरो जुदि नोंथाङा जुदि गावनो खालामनो रोङाबा नियारेस्ट एबा आधार कार्ड सेन्टारावहाय नोंथांमोना आधार कार्ड सेन्टाराव थांनानै आपडेटखौ फ्रियावनो खालामनो हायो। हमना ला दायो स्टेट बेंक अफ इन्डिया एबा SBI आवहाय जागासिनो दङ एबा गुबुन अफिस लेभेलावहाय खालामगासिनो दङ। जास्ट नोंथांमोना जि मिस्टेक जादों बेखौहाय चेन्ज खालामजोबनो हायो। मोनसेल' प्रुफ नांगौ नोंथांमोननि एड्रेस प्रुफ एबा नोंथांमोननि बार्थडे थानाय प्रुफ जायखिजाया जि नोंहा मिस्टेक जादों बेखौहाय जायखिजाया सापर्टिं डकुमेन्ट्सखौ नोङो होबानो बियो आपडेट जायो। स' बेनिफ्राय नैबे आपडेटआ एसे आलादा। दा जायखौ नोंथांमोना आधार कार्ड आपडेट खालामगासिनो दङ बेनि लास्ट डेटआ 14 डिसेम्बरमोन बेखौ बारायबाय। बेनो जाबाय 14 मार्चसिम खालामबाय। बिनि आपडेटआ एसे आलादा। बिनि आपडेटआ बे एसे आलादा। अके जोंनि जेनेरेलि आधार कार्डनि आपडेटआ आलादा जेरै हमना ला एड्रेस आपडेट खालामनाय फट' आपडेट खालामनाय बिनिफ्राय डेट अफ बार्थ फादार्स नेम मादार्स नेम बे आलादा एकदम आलादा बियो। स' बेनिफ्राय नैबे एसे आलादा बेखौ नोंथांमोनाहाय एसे गुबुन टाइपनि मोनदों। स' बेनिफ्राय बे मोनसे आलादा आपडेट बे जाबाय डकुमेन्ट्स आपडेट। अके बेहाय डकुमेन्ट्स आपडेट खालामनो होदों। खोथाया जाहैबाय बिनि लास्ट डेटआ 14 डिसेम्बरमोन नाथाय बारायनानैहाय 14 मार्चसिम खालामबाय 2024। दा गासैबो पाब्लिकआ बयबो बिजि। दायो हमना ला खामानि दामानि मावनायाव एबा खेथि दैखांनायाव गोबां बिजि बेखायनो मोनसे टाइमाव रावबो खालामजोबनो हाया। स' गभर्नमेन्टआ बेखौ मिथिखागौ। थ' बेनिफ्राय बेखायनो लास्ट डेटखौ बारायबाय। बेखायनो नोंथांमोना एसेबां हाखु दाखु दा खालाम गासैबो खोथाखौ बुजिग्रो मा खालामनो होन्दों आरो खालामनाङा। दा नाम्बार 1 पइन्टआव गासिबो खालामनांगौ नामा? स' गासिबो खालामनाङा। नाम्बार 2 जाबाय नोंथांमोना खालामबा प्रब्लेम जागोन नामा? जेबो प्रब्लेम जाया। आरो खालामाबा प्रब्लेम जागोन नामा? येस खालामाबा सोरनाबा प्रब्लेम जानो हागौ। आरो सोरबायदि जागोन नोंथांमोना दायो मेन पइन्टआव फैदो। सोरबायदिया प्रब्लेम जागोन बेनो जाबाय नोंथांमोना जायफ्रा आधार कार्डखौहाय 10 इयार्स एबा 9 इयार्स एबा 8 इयार्स सिगाङावहाय एप्लाइ खालामदोंमोन जि डकुमेन्ट्स होनानै बिथांमोननिखौसो बेयाव खालामनो होदों। जुदि खालामाबा इनएक्टिभबो जानो हागौ। गुबुन फैसा सोनाय बख'नाय दानि जुगाव आधार कार्डजों जायो बेखायनो बेखौहाय खालामनो हायाबो जानो हागौ। नेक्स्ट लेभेलाव फैसा मोननांगौखौबो मोनाबो जानो हागौ। दा बे स्पेसियेलि आसाम स्टेटआव एसेबां गोहोम खोख्लैनाय नङा मानोना आसाम स्टेटआव आधार कार्ड जानाया बारा गोबाव जायाखै। बिनि सिगांनो गुबुन स्टेटआव आधार कार्डआ दंखायोमोन। स' बेखायनो नोंथांमोना जेबो टेनसन दालाथ'। देन मेन कन्टेन्टआव फैबाय दायो आपडेटखौ मानो खालामनो होदों। स' मानो खालामनो होदों बेनो जाबाय डकुमेन्ट्स आपडेटसो खालामनो होदों। नै बेयाव दंखायो रोखा। दा ओरैबायदि नोंथांमोना प्रुफ अफ आइडेन्टिटि जायखिजाया मोनसे डकुमेन्ट्स आपडेट खालामनो होदों माने स्पेसियेलि जोङो KYC होननानै बुंनो हायो। दा जोङो KYC इनडाइरेक्टआव जोङो KYC होननो हायो। KYC होनांगौ जादों बिथांमोना एन्ड बिथांमोनावहाय मेसेजफोर थांखादों पार्सनेल मेसेजफोर थांदों मबाइलाव थांदों जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ बिथांमोनाव थांदों जायफ्रानोखि खालामनांगौ होननानै। जुदि नोंनाव थाङाखैबा खालामनाङा। स' बेनिफ्राय जुदि डाउट दङब्ला नोंथांमोना लगइन खालामनानै नायनो थाखाय नैबे लगइनाव क्लिक खालाम। स' बे लगइनाव क्लिक खालामबानो नोंनावहाय रेड कालारजों मोनसे स्क्रिनाव लिरखागोन जे नोंथाङा ओरैबायदि लिरनाय मोनगोन जे नोंथाङा बेखौहाय आपडेट खालामनांगौ होननानै। अके स' बेखौ आपडेट खालामनांगौ होननानै जुदि लगइन खालामनानै नुजादोंबा आपडेट खालाम जुदि नुजायाखैबा जेबो खालामनाङा। आरो खायसे खालामफ्लांबाय भिडिअ नायनानै नोंथांमोना मा जागोन जेबो प्रब्लेम जाया। स' बिनिफ्राय बेनो गुबै बाथ्रायाव जायनि आधार कार्डआ फुराना स' बिथांमोनखौसो आपडेट डकुमेन्ट्स आपडेट खालामनो होदों बाखि जेबो प्रब्लेम गैया।
दा बेनो आरो नोंथांमोना जुदि खालामाबा सोरहाबा जुदि फैदोंबा आपडेट खालामनो फैदोंबा खालामाबासो नोंथांमोना इनएक्टिभ जानायनि चान्सआ दङ दा स्पेसियेलि नोंथांमोना बुजिबाय एन्ड गभर्नमेन्टआ गासिबो डेटाखौ जमा रेकर्ड खालामनो नागिरदों बेखायनो डकुमेन्ट्सखौ गासैखौबो बिनाय जादों जायफ्रानोखि आपडेट खालामनांगौ दा आपडेट खालामबा नोंथांमोना मा खालामनांगोन स' नोंथांमोना नैबे खनसे डकुमेन्ट्स आपडेटआव क्लिक खालामबानो जाबाय नै नोंथांमोना नै बेयाव मोन्दों बेनिफ्राय नोंथांमोना मा खालामनांगोन क्लिक टु साबमिटआव क्लिक खालाम स' बेयाव क्लिक खालामनाय लोगो लोगो नोंथांमोननि आधार कार्ड नाम्बारखौ होदो बेनिफ्राय केपचा दङना 7YDG दङ बेखौ गाहायाव होबानो जाबाय बेनिफ्राय सेन्ड OTP होदो OTPखौ नोंनाव थांगोन जाय मबाइल नाम्बारा लिंक दङ बेयाव थांनो हायो स' नोंथांमोना डकुमेन्ट्स आपडेट नोंथांमोना खालामनो हायो अके A to Z डकुमेन्ट्स आपडेट खालामनायनि भिडिअ फैगोन नेक्स्ट लेभेलाव आं जास्ट नोंथांमोननो क्लियारिफिकेसन होग्रोबाय जे गोबां गोनो गोथो जायो बे खामानियाव नाथाय नोंथांमोना स्पेसियेलि एक्सट्रा बेनो जाबाय नोंथांमोननि आधार कार्ड आपडेट खालामनाय नाम चेन्ज खालामनाय बार्थडे चेन्ज खालामनाया बियो सिगांनिफ्रायनो सोलिबाय थाखादोंमोन आरो दाबो सोलिबाय थागोन आरो फिउचारावबो बियो सोलिबाय थागोन स' बेनोमोन नोंथांमोननि आधार कार्डनि लेटेस्ट आपडेट